आं हिन्जाव गोदान नायनो फैदों आयै मोजांथारदां जारौ हौवा गोदानखौ सिनायनाय मोनदां मा गामिनिमोन जारौ दा खिन्थाथारा मादै माबा नुनाय मोनदों आङो नायलाय मोजांथारमोन हिन्जाव गोदाना आयै सानबेसे जाखो जारौ हाबा जानाया सानथाम खावसे जाबाय सानथाम खावसे आयै हौवा गोदानखौ फसायदोंना फसायाखै दालाय हौवाखौ आं फसायथाराखै बोरायलाय खानाया मोनजोबनाय बिमा बिफाया आंखौ जबरदस्तिसो हरदों मानो बिदि खालामनांगौ खारफिनगोन नामा नोंलाय मालाबा सान्स मोनबा खालामफिनगोन आं आयौ बिदि दा खालामहाय हौवाया अनगोनदां ना नोङो हगार हरगोन खारलांफिनबा आयै इसे मोजां अननानै लाबो आं फैथारामोन बिदि नङा जारौ जाबाय एफा मोजां हौवाखौ हाबाया खनसेल' जायो मोजांबाबो गाज्रिबाबो माला खेबसेल' जागौ मालायफोरालाय माला खेबथाम खेबब्रै जायो मालाय बायदि जानो नाङा सना